टमेट'जों नाजोंल' दिनै ओंख्रिया खांसै आं नै Hey everyone, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम जानांगोन होननानै बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायना आं दिनै फैबाय आरो नानै थफ्ला लानानै दोनलांनानै फैखांबाय फिसाजोखौ दासो सफैदों न'आव हाबाखैनो आरोना गारिखौ लामायाव दोनखाबाय सोला आरोना दा टिउसनाव थांफिनखानांगौ नालाय ओंखायनो दा लामायावनो दोनथ'नोसै आरो सोला दोनफैदों सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम लांदोलाय मा मा देखायनो हायो देखायलांसै आरोना नायलांबाय था टमेट'जों नाजों लाबोफाबाय आरो ना टमेट' ना जानोनो फिसाजोआ ना जानो बिदों ओमफ्रायनो नाजों टमेट'जों बाजा खालामनानै लाबोफाबाय जोगोनारा नै आंना बिबार बारनानै दङ नै गावदां गावदांनो दावदैजों एवनानै जानो मोजां गोथाव मोनथारो आरो ना दावदैजों एवनानै जानो ना आराम जाथारो मैयासो गोबोरखि सारस्रांजोबदों आरो ना आङो मैगङाव स्कुल आरि गैयामोन नालाय मैया ओंखायनो सानसेयावनो सानस एकदमबारे एग्लुंनानै हाखौ एसे गुरुं खालामनानै होनानै माबाजोब्बाय आरो ना मा होनोमोनलाय गोबोरखि सारै सारै होजोब्बाय मोनजासिगोनबो बावला देरथारबाय नै मबाइलावसो बारा गिदिर नुवा आरो ना देरबायानो मोनजासिगोन नै न'नि मैगं बेबो नै बावथारला जानो लुबैथारबाय आं दाउ लकेलजों आरामनो अल बेदरखौ उन्दुनानै सिखारनानै मा रायलायगासिनो दं नोंलाय मा मोखां सुवा गाला में बां बांनो आयौ होसेनसै मामिखौ होसेनसै दे रायलायदो दे फै फै होनलायदो लेंहरलाय मादो फै फै होनलायदो फै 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 होनलायदो दे बाबा फै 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 होनलायदो सोना दे दे होनदो दे होना दे नै दे होनदो दे होनलायदो फै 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 होनलायदो जिउ दे मा सानदों आखायावलाय बाबाया माला फैगोन बेखौ सानदों नामा फैथारसै बाबाया फैथारसै ना सनाया बाबाजों बेरायनो मोनथारसै हारसिंनो जि मा रायलायबाय थायो आरोना जाया गारानो ओरैबादि माबि माबा माबि माबा होनलाबाय थायो फैदा माम सं फैदा फैदो माम संसै सानैजों फैदो ओंखाम संसै आरोना 9:30 जाबाय टाइमाबो ओंखाम संहोलांसै आरोना रिला मारिना दोनाबानो जाया थामब्लेट बारनलांनो नागिरखायो फै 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 फैदो फै माम संसै सानैजों फैदो ना एवलायबाय आङो नै संनायनि लाहार फाहार खालामलायबाय आरोना सनाफोरनि सोरांबानो संनाय ओंख्रिफोरखौनो आन्दायो आरोना मा ओंख्रि संनो मा मानो ओमफ्राय फिसाजोआ ना जानो होननायखाय नाखौनो लाबोबाय आरोना बे ना फाङासखौ बिराद गोथाव मोनो आंना फिसाया ओंखायनो लाबोबाय आं टमेट'जों संनानै दोननोसै आरोना टमेट'खौबो हानानै लाखाबाय आङो नै नाखौ एवफ्रामग्रोनानै लानोसै आरोना आरामनो नै बिराद मेजेम नाया बे ना फाङासखौ सबायफोरजों जाबाबो बिराद गोथाव मोनजायो आरोना सबायजों नारजिजों जाबाबो मेजेम नालाय नाया फाङासा बिराद मेजेम जायो ओंखायनो गोथाव जायो आरोना मिलौवो सासेया गेलेगासिनो हे मा सोरना हायबा बियो खुगायाव हायख्लाबगोन आमोन नाङा दे नों गेलेबाय था दे मा गस्ला दोन आब'नि गस्ला दोन होनो ना नाखौ नै एवदबनानै लाखांबाय आरोना नै मोनबाय पियास एवदों नै एबार टमेट' होसनसै पियास एवदों नै एबार टमेट' होसनसै आरोना टमेट'आनो आंना जि मोजां गेब्लेबाय नै खामथामसैसोमोन नै ना हरसै ना
दै हरनोसै दै गुदुंसो होगोन दै गुदुंद्राय नङा दुंबुरबुर ग्लब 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 गोदौथोंसै जि बार बारगासिनो दङ नै दिनै दोमैलु सान्दुंआनो बारा गैया आरोना गुसुथार दिनै बारानो खोलो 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 नांफैथारो नै जोंनाव माइया मोनस्रांजोबथारबाय नै फै आं थांसै दे हौवा थांसै दे नों थादो दे ओंख्रियाबो गोदौबाय आंना नै मोनबाय सनाफोरनि आंना टमेट' ओंख्रिया ना ओंख्रिया दुन्दिया होनसै न'नि लकेल दुन्दिया दांबानो मोदोमफ्रुजोबखायो आरोना दैया जब्बायानो एसे लागायनानै जानो दोनसै जेबो सङाखिसै आरोना बेखौल' टमेट'जों नाजोंल' दिनै ओंख्रिया खांसै आं फैबाय आरोना सनाफोर 12थायानो जाबाय दसे सनाजों गेलेखांबाय आङो ओंखामा दुम्मासे खुनानै लाबाय नै नैबे मा बिलाइ लेटुस बिलाइ ना मा होनो न'आव गायदों आरोना खाबाय आं दिनै जानो ना दरनै लाबाय ओरै बिदै एसे लाबाय आरोना न'नि बानलु बोरदोन लाबाय जानोसै गोथावनो मिस्ट्रिफोर रायलायगासिनो खामलाफोर जि गोथाव जादों सनाफोर टमेट' ना ओंख्रिया सुवाबाबो जासिगोन आरोना सनाफोरनि नोम्ब'आ जासुलिया ओरैबादि स्लिम जाखायो आरोना नोम्ब'आ जासुलिया ओरैबादि स्लिम जाखायो आरोना नै सुनांलायला ओरैनो दोनसै आङो ओरैबादि जाबाय गोथावनो थ' आखाइ सुनानै लागोनसै ओंखाम जाखानानै सनाजों दसे गेलेबाय आरोना नै गेलेनो लगायनांगौ बेनोबो माने गेलेफाबा मोजां मोनो आरोना गावजों दे दिं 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 होनसै दे गसंलाय दे गसं दे भिडिअ खालायबा थैनोबो गसंनानै देखाया आरोना बियो ओरैनोबा बिफा फन हरबा भिडिअ कलिं खालायबा ओरैबादि दुगि देखायो दे गसंलाय दे ओमफ्राय गसङा एसेबो गसङा नङाबा गसंनो हाबाय आरोना दे गसं दे गसङानो मालाय